खुलुमबाय बे समाव आं राजीव बसुमतारी लोगोसे बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासै नोंथांमोनखौ बे समाव बरायबाय आरो बरायनायजों लोगोसे नोंथांमोना मोनसे खौरां लाना फैदों आरो बेनो जाहैबाय क'क्राझार जिल्ला प्रेस क्लाबा दिनै मुगानि थान्दै फेसबुक पेज सालायगिरि एबा मुगानि थान्दै फेसबुक पेजनि बिगोमा बिनन्जय नार्जारी मुंनि सुबुंखौ दिनै क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय आरो बे एफआइआरखौ मा जाहोननि थाखाय होखो नोंथांमोना गोबाङानो मिथिखाबाय जानो हागौ गोबाङानो मिथिखादों आरो बेनि गुबै जाहोनखौ फिन नोंथांमोननो फोरमायबावनो सानदों दि थांनाय सानबानि सिगां एबा साननैसो सिगां मुगानि थान्दै फेसबुक पेज सालायगिरि बिनन्जय नार्जारी मुंनि सुबुङा क'क्राझार जिल्लानि खौरांगिरि बिथांमोनखौ गोबां मुगैथावना बाथ्रा बुंदोंमोन जाय बाथ्राखौ आं सासे खौरांगिरि बिजोङाव एबा खौरां बिजोङाव खामानि मावनाय हिसाबै गनायनो हाथावा आरो जानो हाथावा नंगौ बे समाव क'क्राझार प्रेस क्लाबा बिनन्जय नार्जारी एबा मुगानि थान्दै फेसबुक पेज सालायगिरि बिनन्जय नार्जारीनि सायाव क'क्राझार पुलिस थानायाव दिनै एफआइआर होनाय जाबाय बेनि गुबै जाहोना जाबाय थांनाय साननैसो सिगां मुगानि थान्दै फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा क'क्राझार जिल्लानि गासैबो खौरांगिरि बिथांमोनखौ रां जाख्रुबग्रा थगाय सुला होननाय बाथ्राजों नोंथांमोना बे भाइरेल जानाय भिडिअखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ आरो बे भाइरेल भिडिअखौ एबा मुगानि थान्दै फेसबुक पेज सालायगिरि बिनन्जय नार्जारीनि बे बाथ्रा बुंनायखौ आं गावनि फेसबुक पेज आंनि गावनि फेसबुक एकाउन्टआवबो आं हगारनाय जादोंमोन आरो सोंखारिदोंमोन जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि स्टुडिअनिफ्रायबो बिनन्जय मोन बायदिनि थौले गोसोनि सुबुं बाथ्रा एबा थौले गोसोनि बाथ्रा बुंनायफोरखौ जों निन्दा खालामो आरो मुगैयो नंगौ बेखौ लानानै दिनै फिन आरोबाव क'क्राझार प्रेस क्लाबनि खौरांगिरि बिथांमोना दिनै एफआइआर होनाय जाबाय बिथाङा फोरमायदोंबो जे क'क्राझार जिल्लानि गासैबो खौरांगिरिफोरा सासेबो जार्नालिज्म फरायनाय गैया आरो क'क्राझाराव बिनन्जय नार्जारील'सो स्पेसियलिस्ट जार्नालिस्ट फरायनानै खौरां बिजोङाव खामानि मावनाय गावनि फेसबुक पेज एबा मुगानि थान्दै फेसबुक पेजाव जाय मुगानि थान्दै पेजावहा बिथाङा गोबां रायजो राजाफोरनि खौरां फोसावोमोन गोबां राजखान्थिनि खौरां फोसावोमोन बे पेजावनो गावनो माबा मोनसे रुम सिङाव थानानै क'क्राझार जिल्लानि गोबां खौरांगिरि बिजोंखौ एबा खौरांगिरि बिथांमोनखौ सोंखारिदोंमोन क'क्राझारनि गासैबो खौरांगिरिफ्रा फैसा जासुला आरो थगायसुला होनना बुंदोंमोन बे समाव नोंथांमोनखौ आं स्क्रिनाव दिन्थिदों दे बिथाङा मा फोरमायदों बिथाङा सोंखारिदोंमोन जे क'क्राझार जिल्लानि साफ्रोमबो खौरांगिरिफोरा रां जासुला थगायसुला लोगोसे सासेबो जार्नालिज्म फरायनाय गैया आरो बिनन्जय बायदि एबा गाव बायदि रावबो जार्नालिस्ट फरायनाय गैया होननानै बिथाङा रोखा फोरमायदों आरो दसे समनि उनाव बिथांनि भिडिअ क्लिप्सखौ जों दिन्थिगोन नंगौ बे समाव जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि खौरांनिफ्राय एबा आं खौरां बिजोङाव खामानि मावनाय हिसाबै आं बिथांमोन बायदि एबा मुगानि थान्दै फेसबुक पेज सालायगिरि बिनन्जय नार्जारी मोन बायदिनि थौले गोसोनि एबा थौले मेलेमजों लानानै बाथ्रा बुंनायखौ आं निन्दा खालामो लोगोसे बेखौ लानानै एबा बिथाङा जाबायदि नंखाय बाथ्रा बुंनानै फेसबुक पेजावहा बांसावदोंमोन बेखौ लानानै जोंबो मिजिंथियो क'क्राझार पुलिस बिफाना जाहाथे बिथांखौ आयेन बायदियै राहा लायो बेखौ जों मिजिंथिबाय नंगौ बे समाव फिन नोंथांमोनखौ फोरमायबावदों क'क्राझार जिल्लानि प्रेस क्लाबा दिनै मुगानि थान्दै फेसबुक पेज सालायगिरि बिनन्जय नार्जारीखौ एफआइआर होनाय जाबाय क'क्राझार बायदिनि रिपर्टारफोरा थगायसुला थाखा जासुला गोजाखौ बाखि ससियेल मिडियानि खुलि मा बुंनोसै